खुलुमबाय बड'लेण्ड खौरांनि स्टुडिय'आव नोंथांमोनखौ बरायबाय दिनै बड'लेण्ड खौरांनि स्टुडिय'आव आं रामेन बर' BSLTF दानाया नंखाय होननानै बुंथिदों एक्स NDA BR बि रानस्राव बिथाङा थांनाय 20 जुलाइ खालाराव धेमाजियाव बारग' NDA BR बि रानस्राव बिथाङा बे खोथाखौ मिथिनो होदों खौरां मेलनि गेजेरजों बावैसो सिगां खौरां बिलाइफोराव खौरां फोसावनाय जादोंमोन दि बड'लेण्ड स्टेट लिबारेशन टाइगार फोर्स गुसुङै BSLTF दाफुंनाय जाबाय नाथाय बे खौरांखौ नंखाय होननानै बुंथिदों NDA BR नि बारग' केदार बि रानस्राव बिथाङा आफाद गोदान एबा संगठन गोदान ओंखारदों होननानै जोंखौ भाइरेल खालामनानै होदों बेयाव मुंफोरा जाबाय एनबुकदाव बि रानस्राव आंबो दं ओमफ्राय बिथां एनबुकदाव लोगोसे बिलाइजौ राजा गोरा एबा ब्रिकेटआव दङ सप्ता जों साब्रैखौ होनाय जादों किन्तु बे नंखाय जोंनि जेसेबां बेच नाम्बार होदों बेयाव बेच नाम्बार 26 होदों आंनिखौ आरो एनबुकदावनिखौ होदों 27 होदों किन्तु बे नंखाय बेचफोराबो फुल जादों नंखाय जोंनियाथ' जों सानैजों 31 बेचनिसो अदालगुरिनिफ्राय साबाय बर'नि रिपर्ट बड'लेण्ड खौरां 19 जुलाइ खालारखालि धेमाजि जिल्लानि देखाफाम गामिनि देखाफाम गेजेर फरायसालियाव एक्स NDA बि आफादा जथाय गासैबो बारग' NDA बि हानजानि मावथि सोद्रोमाफोरा धेमाजि डिस्ट्रिक्ट एक्स NDA बि वेलफेयार ससाइटि आफाद दानाय जाबाय गाहायै बे आफाद दानायाव मावथि सोद्रोमाफोरा खौराङाव फोरमायनाय बादिब्ला बे आफाद दानायाव गासैबो हानजानि मावथि सोद्रोमाफोरा दाफुंनाय बे मेलाव नुजाथिफैनो हायाखैब्लाबो गोदान आफाद दानायाव बाहागो लानाय जागोन लोगोसे पिपल्स जॉइंट एक्शन कमिटि फर बड'लेण्ड मुभमेन्टनि आफादाबो आबुङै मदद दं होननानै फोरमायथिदों बे सावराय मेलनि गेजेरजों जायफोर सुबुंफोरा NDA बि नि मुं लाना गोदान आफाद दादों बिथांमोनखौ जानगाराव थानो खावलायदों धेमाजि डिस्ट्रिक्ट एक्स NDA बि वेलफेयार ससाइटि गोदान आफादनि आफादगिरिया बि खारसार आरो गाहाय नेहाथारिया बि अनफावरि बिथांमोनखौ गोदानै सायख'नाय जाबाय बेसेबा गोबावनि उनाव जों दिनै BTR एकर्ड खालामबाय BTR एकर्ड खालामनायनि उनाव जोङो NDA बिया गासैबो बारग'जोब्बाय बे बारग'नायनि थाखायनो जों दिनै धेमाजि डिस्ट्रिक्टआव जेसेबांनाखि जोंनि एक्स NDA बि दं बेफोरखौ लानानै जों मोनसे दिनै धेमाजि डिस्ट्रिक्ट एक्स NDA बि वेलफेयार ससाइटि होननायखौ दानानै लाबाय जोङो जेरै NDA बि आरनि आरो लोगोसे NDA बि एसनिफ्रायबो फैनानै जइन जानानै जोंखौ गासैखौबो सापर्ट खालामफैनो हागोन दानिया फै जों गोदान आफादनि आफादगिरि बि खारसारा फोरमायनायखौ नायदिनि बेजों लोगोसेनो गाहाय नेहाथारि बि अनफावरि बिथाङा मा फोरमायनो नागिरदों फै दानिया नायदिनि धेमाजिनिफ्राय प्रदीप गयारिनि रिपर्ट बड'लेण्ड खौरां 18 जुलाइ UBPनि जोनोम सानखौ देग्लाय आसामनि गुबुन गुबुन जायगायाव खुंफुंनाय जादों धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय सानजारि नोगोरनि SB बड' गेजेर आरो गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव खुंफुंनाय जादों ओरैहाय गुवाहाटी जिल्ला UBPनि बानजायनायावबो खुंनाय जादों आरो मरिगाव जिल्लानि लाहरिघाट हालामनि जलकियाबारि गुदि फरायसालियावबो खुंनाय जादों होननानै जोंनिसिम खौरां मोनफैदों लकडाउन आरो गोबां दैबानानि गेजेरावबो मरिगाव जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफाद UBPनि बानजायनायाव 18 जुलाइ खालारखालि खौसेथि बर' सुबुं आफादनि खुंगा स्निथि जोनोम सानखौ मरिगाव जिल्लानि लाहरिघाट हालामनि जलकियाबारि गुदि फरायसालियाव फुंनि 8:30 रिंगायाव गाजा गोमजायै फालिनाय जायो ओरैहाय गुवाहाटी कामरुप मेट्र' डिस्ट्रिक्ट कमिटि UBPनि बानजायनायाव UBPनि जोनोम सानखौ करसुक गुवाहाटीआव फालिनाय जायो बे बुब्लियावनो आफादनि जाथाखौ बिरहोनानै UBPनि बिजेन बसुमतारिया BTR एकर्डआव UBPजों दाबि खालामजानाय बर' कसारि अट'नमास काउन्सिलनि सायाव बिबुंथि लाखियो दिनै जोंना स्निथि दिनै गोथार फिरफिलाखौ जोङो बिरहोनाय जादों 2014 मायथाइयाव दिनैनि दिनाव हमनानै ला 18 जुलाइ दिनैनि सानावनो धेमाजि सिमोनसापरि सानजारि नोगोराव बे दिनैनि सानावनो जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादा माने खुंजानाय जादोंमोन गुवाहाटी डिस्ट्रिक्ट कमिटिनि आमोलाव थानाय 13 आनसलिक कमिटिनि सोद्रोमाफोर आरो मावसुमा आफादनि सोद्रोमाफोर आरो जायगानि रायजो राजाफोरा बाहागो लाफैनाय जोनोम सान फालिनायाव बिथां नेहाथारिया COVID-19 पेन्डेमिकनि सायावबो बिबुंथि लाखियो मख'नो गोनांदि कर'ना खैफोदनि सोरखारि बिथोन मानिनानै खुंनाय जायो होननानै जोंनिसिम मिथिहरदों गुवाहाटी जिल्ला UBPनि गाहाय नेहाथारि कनकसा बर' बिथाङा गुबुन फारसेथिं 18 जुलाइ खालारखालि धेमाजि सानजारि नोगोरनि सतीश बसुमतारी गोजौ फरायसालिनि जौसाङाव खौसेथि बर' सुबुं आफादनि स्निथि जोनोम सान फालिनाय जायो
बे मेलनि गेवलां मेलाव बीटीसी एबा बीटीआरनि बायजोआव थानाय बर' हारिनि माहारियारि आफादफोरा मा जाहोननि थाखाय खौसेथि जानो हायाखै आरो माबायदि हाबा मावोब्ला खौसे जाना इयुनाव बर' हारिखौ गेरेमसा हारि दानो हागोन आरो बर'नि थामथि गोरोबथानि गेजेरजों बीटीआरनि बायजोआव थानाय बर'फोरनो गावखुंथाय एबा बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलखौ बयबो खौसे जाना माबायदि बरायगोन एबा माबायदि दैदेनलांगोन बेनि सायाव गुवारै सावरायलायनाय जायो। बे सावरायलायनाय मेलाव गोबां माहारियारि आफादफोरा बाहागो लायो जेरै धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफाद, धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद, धेमाजि जिल्ला सारेन्डार एनडिएफबिनि मावफुं सोद्रोमा, धेमाजि जिल्ला आइजो अनसाय आफाद, धेमाजि जिल्ला बर' थुनलाइ आफाद, धेमाजि जिल्ला दुलाराय बर' गुदि फोरोंगिरि आफाद, धेमाजि जिल्ला हारिमु आफाद एमएसिनि मावफुं सोद्रोमाफोर, धेमाजि जिल्ला परिषदनि सोद्रोमा गाव पन्सायतनि आफादगिरिफोर, वार्ड सोद्रोमाफोर, ओनसोलनि गोबां फुंखा सुबुं गुदि फरायसालिनिफ्राय गोजौ फरायसालिसिम गाहाय फोरोंगिरिजों लोगोसे फोरोंगिरि हानजामोन लोगोसे धेमाजि जिल्लानि गासैबो आफादफोरनि जिल्लानि आफादगिरि आरो गाहाय नेहाथारि बोसोनगिरि आरो गुबुन बिफानाव बिबान मोनगिरि आरो दखरानि बिबान मोनगिरिजों लोगोसे मावथि हानजा बिथांमोना बयबो गाजा गोमजायै बाहागो लाफैयो। बे सावराय मेलनि गेजेरजों जायफोर सुबुङा खौसेथिखौ सिफायना बिसनि गाजा बेरहोनो नागिरदों बिथांमोनखौ जानगाराव थानो खावलायदों। मख'नो गोनांदि बे मेलाव गाहाय आलासि महरै नुजाथिफैनो हायो मिरु खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि मिहिनीश्वर बसुमतारी। बे सावराय मेलावनो बिथाङा गोबां रायजो राजाफोरा बीकेएसि आरो एकेडब्लिउएसि थामहिनबा वेलफेयार काउन्सिल आरो अट'नमास काउन्सिलनि गेजेराव थानाय फारागथिखौ गेबेङै बुजायनानै होयो। जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादा धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय सानजारि नोगोरावनो थांनाय 2014 मायथाइ बावहाय दिनैनि सानावनो जानुवारि जोनोम मोननाय जादोंमोन। ओरैहाय मरिगाव जिल्लानि लाहरिघाट हालामनि जलखियाबारि गुदि फरायसालियाव खुंजानाय यूबीपीनि जोनोम साननि हाबाफारियाव गौथुमनि फिरफिलाखौ बिरहोयो जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि शंकर बसुमतारी बिथाङा फिरफिलाखौ बिरहोनायनि उनाव खौसेथि बर' सुबुं आफादा बीटीसीनि बायजोआव थानाय बर'फोरनि राव थुनलाइ हारिमु सोदोमस्रि राजखान्थि आरो रांखान्थि गासैबो बिथिंनिफ्राय गासैबो मोनथायखौ मोनफुंनो थाखाय सोरखारनि सायाव दाबि दाबा आरो नारा नाथा नारसिनबोबाय थादों होननानै बिबुंथि लाखियो। 9 रिंगायाव लाहरिघाट बिया बाथौ कमिउनिटि हलाव गेवलां मेल खुंनाय जायो। बे मेलखौ सामलायो जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि शंकर बसुमतारी बिथाङा। आफादनि गुबै थांखिखौ बेखेवो जिल्ला आफादनि गाहाय नेहाथारि सपन कुमार बर' बिथाङा। बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै नुजाथिफैयो मिरु खौसेथि बर' सुबुं आफादनि फोसावदिं नेहाथारि मथुरा बसुमतारी आरो माननि आलासि महरै बाहागो लायो फारियै मरिगाव जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि महन बाग्लारी आरो गाहाय नेहाथारि धीरेश्वर बर', लाहरिघाट दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि गुनेन्द्र बाग्लारी आरो नेहाथारि मरिगाव जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि आफादगिरि नेहाथारि मरिगाव जिल्ला एक्स BLTWSनि आफादगिरि आरो नेहाथारि मरिगाव जिल्ला एक्स NDFBSनि हानजानि सोद्रोमाफोर, जिल्ला बर' आइजो अनसाय आफादनि आफादगिरि आरो नेहाथारि आरो मरिगाव जिल्ला बर' थुनलाइ आफादनि बारग' गाहाय नेहाथारि काशीराम बाग्लारी बिथांमोना बाहागो लाफैनानै सुंद'यै बिबुंथि लाखियो होननानै मिथिनो मोननाय जादों। बे हाबाफारियाव गासै सा 200निबो बांसिन दैदेनगिरि मावथि लोगोफोर आरो रायजो राजाफोरा बाहागो लानानै गाजा गोमजायै जाफुंसार जाहोयो। गासैबो गौथुमफोरा ज' जानानै खौसे इयुनाव बर' हारिखौ सोरांनि लामाजों दैदेनलांनो आरो जौगाखांहोनो गुवारै सावरायलायनाय जायो। मरिगाव लाहरिघाटनिफ्राय सुमित मुसाहारि लोगोसे धेमाजि सिमेन्ट सापरिनिफ्राय प्रदीप गयारी आरो गुवाहाटीनिफ्राय रिपर्ट बड'लेण्ड खौरां। गोबां समाव अखा हाबाय थानायनि जाहोनाव बाक्सानि खोला खामार दैसायाव गोबां आबादारिनि हाया दैबानाजों खुरखालांजोबबाय। नाथाय दासिमबो सोरखारनिफ्राय जेबो अनसुंथाइ मोनाखै होनना मिथिनो मोननाय जादों। हा खुरखानायखौ होबथानायनिबो जेबो राहा लायाखै खुंथाय सोरखारा। बाक्सानि खोला खामार दैसा गामिनि गोबां आबादारिफोरनि हाया गोबाव सम अखा हाबाय थानायनि जाहोनाव माइ आबाद फोथारनि हाया दैबानाजों गोबां बिगा खुरखालांजाबाय। आबादारिफोरा दा गोबां सिन्था आरो दुखुआव गोग्लैनांदों। मानोना बेबायदि खुरखालांबाय थायोब्ला बिसि फिसाफोरखौ फिसिनाया लेखा फोरोंहोनायाव गोबां उसुबिदा जागोन। ओरैनो गासै बेसेबांसो बिगा जागोन? बेसेबां बोसोरनिफ्राय खुरखानाय बे हाया? बोसोरा 8-10 बोसोरसो। नखरनि रांखान्थि हालोदा मोजाङै सोलिनाय नङा। बर'फोरा गुबैयै माइ आबादनि सायावनो सोनारो। गोबां नखरानो माइ आबादजोंसो नखर गंसेखौ सालायो। गोदोनिफ्रायनो गोबां बोसोरनिफ्रायनो बेबायदि खुरखाबाय थादों। रायजो राजाफोरा सोरखारनाव गोबांबार आरज गाबदोंमोन नाथाय सोरखारा जेबो खोरखेराखै, नायफिनासै। 63 नं सापागुरि समस्तिनि जायगानि सुबुं थान्दैया जेबो नायफिनिनि अजद रायजो राजाफोरनि। दरखास्त होसेयावबो दुखुथिया आबादारिफोरखौ जेबो गुरुत्व होनाय नुवाखै। सरकारनिफ्राय जेबो अनसुंथाइ मोनाखै नामा? सरकारनिफ्राय अनसुंथाइ मोनाखै। एसे मोनबो सासे माबा हिसाबै नायफिनदों। माथो
दा बिथांमोना रिहेबिलिटेशननि मुङाव अनसुंथाइ मोननो लुबैदों सोरखारनिफ्राय लोगोसे बेबायदि माइ आबादा खुरखालांबाय थानायखौ होबथानायनि राहा लानो सोरखारखौ खावलायदों। बाक्सा खामारदैसानिफ्राय लिबिस बर'नि रिपर्ट बड'लेण्ड खौरां। फकिराग्राम सिंगिलिमारि गामियाव दैबानानि खौरां लाहायदों UPPLनि आफादगिरिया। दानि UPPL राजखान्थि दोलोनि आफादगिरि प्रमद बर' बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायो दि सोलिफु समनि दैबानानि थासारिनि सायाव खुंथाय सोरखारा मोजां बेबस्था लानांगौ आरो रिलिफ केम्पआव थानांनाय सुबुंफोरनि थाखाय रेशन जगायना होनो नांगौ होननानै बिथाङा बुंथिया। बिटिसि हालामनि रायजो राजाफोराबो सोलायनायखौ नागिरदों, बेयाव मोनसे मोजां खुंथाय नांगौनि थाखाय दिनै UPPL राजखान्थि हान्जाखौ नागिरदों होननानै बिथाङा बुंदों। बै समाव BPF सोरखारा रायजो राजाफोरनि मोजां मावनाय मोनब्ला बिथांमोनखौनो नागिरगौमन होननानै बिथाङा बुंथियो आरो थांनाय 60 बोसोराव BPF सोरखारा जब कार्ड बिफानाव बेसेबां खामानि मावदों बेनि सायावबो बिथां बर'आ बेबायदिहाय बुंथिया। অসমৰ বানপানী নতুন কথা নহয়। বহু বছৰ ধৰি অসমত বানপানী আৰু গৰাখহনীয়া সমস্যা হৈ আছে। বহু বছৰৰ পৰাই বিভিন্ন জাতীয় সংগঠন, ছাত্ৰ সংগঠন, ৰাজনৈতিক দলবিলাকে অসমৰ বান আৰু গৰাখহনীয়া সমস্যাটো ৰাষ্ট্ৰীয় সমস্যা হিচাপে ঘোষণা কৰিবলৈ কৈ আছে, কিন্তু আজিলৈকে ঘোষণা কৰা হোৱা নাই। এই কাৰণে আজিলৈকে যিটো বান আৰু গৰাখহনীয়া এইটো সমাধান কৰিব পৰা নাই। প্ৰত্যেক বছৰতে লাখ লাখ বিঘা মাটি নদীৰ বুকুলৈ গৈ আছে আৰু মানুহবিলাক ভূমিহীন হৈ গৈছে। দুখীয়া গৰীব যিবিলাক আমাৰ খেতিয়ক আছে সেইসকলে মানে বহুত এটা হেল্পলেছ এটা চিটুৱেশ্যনত আছে। তো সেইকাৰণে মই অসম চৰকাৰ, ভাৰত চৰকাৰক পুনৰ আহ্বান কৰোঁ কি এই বানপানী আৰু গৰাখহনীয়া সমস্যাটো ৰাষ্ট্ৰীয় সমস্যা হিচাপে ঘোষণা কৰিব লাগে আৰু ইয়াত এটা দীৰ্ঘম্যাদী এটা আঁচনি তৈয়াৰ কৰি স্থায়ীভাৱে ব্ৰহ্মপুত্ৰ আৰু ইয়াৰ উপনৈ যিবিলাক আছে ইয়াৰ যিটো গৰাখহনীয়া এইটো বন্ধ কৰিবলৈ মই চৰকাৰক আহ্বান কৰিছোঁ। BTC নিৰ্বাচন COVID-19ৰ কাৰণে পিছাই আছে আৰু সেইটো আমি চবে বুজি পাইছোঁ বা বুজি পাব লাগিব। মানুহৰ জীৱনতকৈ নিৰ্বাচন কেতিয়াও ডাঙৰ হ'ব নোৱাৰে। নিৰ্বাচন আজি নহয় কালি হ'ব। আজি গভৰ্ণৰ, মহামান্য গভৰ্ণৰে BTCখন চাই আছে, দুজন বিষয়া ইয়াতে চাই আছে। মই তেখেতসকলক আহ্বান কৰিছোঁ এই বানপানীৰ সময়ত যিবিলাক ৰিলিফ দিব লাগে, ৰাইজে মানে বহুত হাৰাশাস্তি হৈছে, তেখেতসকলক ৰিলিফ দিয়াৰ কাৰণে সব সুবিধা দিয়াৰ কাৰণে কাম কৰিব লাগে। আৰু নিৰ্বাচন আয়োগ আৰু অসম চৰকাৰক আহ্বান কৰিছোঁ যেতিয়াই তেখেতসকলৰ তাত ৰেকৰ্ড আহে বা ৰিপৰ্ট আহে কি আমি নিৰ্বাচন পাতিব পাৰোঁ, এইটো বেছি ডিলে নকৰাকৈ নিৰ্বাচনটো পাতিব লাগে। কাৰণ BTCৰ 35 লাখ জনসাধাৰণে এতিয়া পৰিৱৰ্তন বিচাৰিছে আৰু সেই পৰিৱৰ্তনটো আনাৰ কাৰণে অসম চৰকাৰ আৰু নিৰ্বাচন আয়োগ তেখেতসকলে ছিষ্টেমত থাকি পেলাই নিজৰ কামটো কৰি যাব লাগে আৰু নিৰ্বাচনটো পাতিব লাগে। চাওক, যোৱা 17 বছৰৰ BPFৰ যিটো দুৰ্নীতি আৰু অপশাসন ইয়াৰ ওপৰতো ইনকুৱাৰী হ'বই আৰু ইনকুৱাৰী হ'বই লাগিব। মানুহে বহুত আণ্ডাৰ এষ্টিমেট কৰে ছিষ্টেমক, এনেকুৱা আণ্ডাৰ এষ্টিমেট কৰিবলৈ নাপায়। ইভেন ভাৰতবৰ্ষত কিমান ডাঙৰ ডাঙৰ মন্ত্ৰী জেললৈ গৈছে। চিদাম্বৰমৰ নিচিনা এজন দক্ষতা থকা মানে এজন হোম মিনিষ্টাৰ হোৱা, ফাইনেন্স মিনিষ্টাৰ হোৱা ব্যক্তি জেললৈ গৈছে। গতিকে BTCত যোৱা 17 বছৰত যিখিনি দুৰ্নীতি অপশাসন হ'ল ইয়াৰ সম্পূৰ্ণ ইনকুৱাৰী হ'ব লাগে আৰু দোষীবিলাক জেলত যাব লাগে আৰু ভাল এটা চৰকাৰ ইয়াত নিকা এটা এডমিনিষ্ট্ৰেশ্যন চলিব লাগে, সেইটো আমি বিচাৰোঁ। আৰু যোৱাকালি পৰহি দেখিবলৈ পাইছোঁ কি জব কাৰ্ডৰ নামত যিটো 515 কোটি টকা আহিছিলে ইয়াৰ ভিতৰত 57 কৰোৰ টকাহে মানে কি আহিছে এই ৰাইজে পাইছে, বাকীখিনি আত্মসাৎ হৈছে। তেনেকুৱা বহুত আঁচনি আছে য'ত আঁচনিটো ৰূপায়ণ হৈছে, কিন্তু যিটো ৰূপায়ণ হ'ব লাগে 10% ৰূপায়ণ হোৱা নাই, পইচাখিনি ওলাই খাইছে। তো এনেকুৱা হ'লে ক'ত মানে দেশ আগবাঢ়িব, কেনেকৈ ৰাইজে কি পাব? আজি এইকাৰণে দুখীয়া মানুহ দুখীয়া হৈ আছে। দুখীয়া মানুহৰ কাৰণে অহা স্কিমবিলাক গোটেই আত্মসাৎ কৰিলে দুখীয়া মানুহ কেনেকৈ মানে আগবাঢ়ি আহিব পাৰিব? গতিকে সেইটো এটা ভুল কথা, এইটো এটা ক্ৰাইম হয়। এইকাৰণে আমি ছিষ্টেমক আহ্বান কৰিছোঁ কি এনেকুৱা দোষীবিলাক শাস্তি দিব লাগে আৰু সম্পূৰ্ণ ইয়াৰ ওপৰত ইনকুৱাৰী হ'ব লাগে। सरलपारानि जाथायनि सायाव UPPLनि जेबो आखाइ गैया, आयेना आयेन बादियैनो गावसोरनि हाबा मावगोन होननानैबो बिथाङा बुंथिबावो। बे हाबाफारिजोंनो लोब्बा गोनां सिंग्लिमारि गामिनि आजिरा मोननाय सानै सुबुंफोराबो सरकार सोलायनायनि नोजोरजों खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायो। क'क्राझारनिफ्राय बिन'जन नार्जारिनि रिपर्ट बड'लेण्ड खौरां। बाक्सा बरमानि बादुलिपारा दंपार गामियाव दै बानाया न' बुखारलांदों। थांनाय 12 जुलाइ खालाराव गोबां अखा हानायनि जाउनाव बाक्सा बरमानि साखाथियाव थानाय बादुलिपारा गामियाव दै बानाया न'खौ बुखारनानै लाना थाङो होननानै जोंनिसिम खौरां मोनफैदों। बे नुथाया जाहैबाय बाक्सा बरमानि बादुलिपारा दंपार गामिनि नुथाय। बे रादाबखौ जोंनिसिम दैथायहरदों बरमा बादुलिपारानिफ्राय दिगन्त रामसियारिया। नोंथाङा नायगासिनो दङ बड'लेण्ड खौरां। सुंद' कमार्शियेल ब्रेकनि उनाव फैफिनगोन नोंथांमोननि सेराव। दानिया फैफिनदो बड'लेण्ड खौराङाव।
स्क्रीननि सावगारियाव नुनाय सानै मानसिया गोमानानै दङ। चिरां जिल्लानि बिजनी साब डिभिजननि सिङाव थानाय मंगलियान थालिरबारि गामिनि केजें ब्रह्म आरो थुनले बसुमतारी मोनहा मोजां मोनलायनानै दोनखारलांनानै गोमानानै दङ होनना मिथिनो मोननाय जादों। अदेबानि मिथिनो मोननाय बादिब्ला सानैबो गथ' गथाय गोनांखामोन आरो सानैखौबो बबेबा जायगाफ्राव दोनखारलायदों होननानै सुबुंफोरा सन्देह खालामदों। सोरबाफोर नुयोब्ला गाहायाव होनाय जानबुं नम्बराव अन्नानै खोन्थाहरनो थाखाय नखरनि सुबुंफोरा जोंनि बड'लेण्ड खौरांनि गेजेरजों खावलायहरदों। जानबुं नम्बरा जाहैबाय 9678405530 एबा 967888555292। रुबिनबाय खौरांगिरि मनिल लेबारिनि रिपर्ट बड'लेण्ड खौरां। गुदि APBNआव साखरि मावनाय NK राजेश नार्जारी बिथाङा COVID-19 नि गाग्लोबनायाव जोबथा हांबोबाय। मोनथिनो मोननाय बादिब्ला बिथाङा थांनाय 7 एप्रिल खालारनिफ्रायनो कभिडजों सोमजिनाय बेरामजों जुजिनानै GMCHआव थिसनजानानै दङमोन। नार्जारी बिथाङा कभिडजों रुंसारि जानाय नैथि पुलिस मावदांसा। बेनि सिगां 10 जुलाइआव IRBNनि हाविलदार हरेश्वर नाथआ COVID-19 सन्देरनायनि उनाव थैनायखौ गोबानानै लानो गोनां जादोंमोन। मख'नो गोनांदि थांनाय रबिबारसिमहालागै आसामनि 869 सा पुलिस मावदांसाफोरनि देहायाव COVID-19 थानायखौ हमखांनो हादों। मख'बावनो गोनांदि नार्जारी बिथांनि गाहाय न'आ बाक्सा जिल्लानि बरमा नागथिपारायाव। सोलोंथाइ मोनथिनो मोननाय बादिब्ला बाक्सा बरमा बेंखननिफ्राय दासिम गासै 3 सुबुंफोरा COVID-19 जों गाग्लोबजाबाय। निउज डेस्क रिपर्ट बड'लेण्ड खौरां। बर'नि सासे गेदेमा लिरगिरि आरो साहित्य अकादेमि बान्था मोनगिरि गुणेश्वर मुसाहारिया थांनाय 16 जुलाइ खालारनि हरनि 10 रिंगायाव रुंसारि जानायखौ गसाइगाव B.Ed फरायसालिमानि गोरायुं डक्टर अजित बर' बिथाङा सोरगोआव आलो गोजोनै बिथांनि जिउमाखौ अराय गोजोननि थाखाय आरज गाबनायजों लोगोसे बिथांनि बिहोमाफोरनि फारसे मान होनानै गुवारै फोरमायथियो। क'क्राझारनिफ्राय बिनन्जय नार्जारीनि रिपर्ट बड'लेण्ड खौरां। दानिया सम सफैबाय बड'लेण्ड खौरांनि गासै नायगिरि नोंथांमोननिफ्राय बिदाय लानायनि। बड'लेण्ड खौरांनि गासैबो नायगिरि नोंथांमोननिसिम अननाय मोजां मोननाय सिबिनायखौ फिन बावहरबाय आरो दिनैनि रादाबखौ एसेबांनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।